लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायलांनो जाबाय जों बे समाव दंफायो देकारगाव रेलवे स्टेशनाव जों दायो हरैसो थांनो ओंखारबाय जों नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों माने ट्रेन इन्जिनखौ माबायदि जइन खालामो बडिजों एबा दाबाफोरजों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जा इन्जिना बै साहा दोङो बिथिं थांगासिनो दोङो दा हायसिगोन दा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबायदियै जइन खालामो इन्जिनखौ नोंथांमोना नुबाय थेवबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुगोन माबायदि जइन खालामो नायलांबाय थादो लोगोफोर नै बै दाबाजों माने जइन खालामसिगोन बैथिं नै बे इन्जिना बै दाबायाव माने जइन जासिगोन आरोना दा हायगासिनो दोङो साहा खाथियाव फैबाय माथो होननानै खाथियाव फैबाय र' नुगोन इन्जिना खाथियाव सफैथारबाय जइन जासिगोन जइन जाथारसिगोन नै जइन जानो माने बाखिसै दाबादों आरो इन्जिनदों जइन जाबाय दे नै दा दिन नुबाय नोंथांमोना माबायदि जइन जायो जइन जानानै ओइ साइनाव नै मिसिन बानायनायखौ नै जइन खालामदों नै लोगोफोर नोंथांमोना नुबाय माबायदि जइन खालामो दाबादों आरो इन्जिनदों नै दाबा जइन खालामबाय हेलौ लोगोफोर नोंथांमोना नुबाय माबायदि इन्जिनदों आरो दाबादों जइन खालामो दायो जों देकारगावआव दङ दा हरिसिङाव थांनोसै नैबे गारियावनो गाखोगोन जोंफोरो फिसाजोआ बिराद डिस्टार्ब खालामदों आंखौ आयौ लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लोगोफोर नोंथांमोना नुबाय माबायदि जइन खालामो नङा होमबा